हालेवलायना लाबाय दा जोङोबो थांनो ओंखारदों होनबा जोंहानि बाजै मोनाव फैदों आरो आङो लामाजानाव ओमफ्राय इसा माइ गायदों होननानै मिथियामोन आरोना बुंसोरांजों आङो माने बुंसोराङा देवबार बासाय थांगोन होननानै दिनै माने सानदेखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय इसा माइ गायदों होननायखाय जों फोथाराव साहा हैनो होननानै ओंखारलांगासिनो दं आरोना लोगोफोर दा इयावनो थांगोन आरो बाजै मोना माबायदि माइ गायदों खोन्थागोन आङो नोंथांमोननो नायलांबाय था नै बियो बाजै मोनानि खोथिया आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सिगांसे गोजां बोथोराव आलु गायनाय समाव आरोना जोंहा बाजै मोना माइ गायदोंमोन ना बेखौ इसा हाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्य बेखौनो आं दिनै खोन्थागोन आरोना माइयाथ' दाख्लै खावसे हाबाय ओमफ्राय एसे दंबावो आरोना बेखौ आं दिनै Xong kita serah sok. Ali dong. जोंहानि आयौ माबायदि जानानै दङ इनो आब' जानायनि फिसाला आरोना एथु কি কয় हा केकुरा কি কৰিবি हामगय कत पालि नै दुगैनानै माबायदि जाजोबदों नै आंनो हरबाय दुगैनानै माबायदि जाजोबदों मानसिफोरा ओमफ्राय नै बाजै मोना हा माइ गायग्राफ्रा गायगासिनो दं लोगोफोर नै बाजै मोना ओमफ्राय आंबो गायनायसै आरोना ओइथिंबो गायदों बे बेलेग आरोना बेलेग न'सै नायनो आङो बिनो आरोना बावा माइयो बावा नैथिंबो गायदों नैबे न'से बाजै मोननानै आइथिं गायबाय बिसोरो आं गायनायसै आंनि गायनायखौ नायदो थांसै आङो बाजै मोना बुरजाथार गायखांबाय सान्दुं गोसा 11थासो जादों दा गायनाय नायनो आं मेंबायसो आं हाब्रुआव थाबायनानै खोथियाफोर गाना होदोंमोन नालाय दा बेयावबो फुदों दिनैसो फार्स्ट टाइम आङो माने सिगांबो गायनो थाखायमोन आरोना ओमफ्राय माबायाखैमोन आरो देग्लाय गायखांखायाखैमोन बे फार्स्ट टाइम गायनोसै आरोना गायखाया
फैबाय लोगोफोर ओमफ्राय आं आदा मोनावनो आलु जोलैखौ दोनदों नालाय गाखोनानै नायनोसै आं इसा न'आ हाजोबाखै आरोना बहुद गिदिर लुदोंमोन न'आ हाजोबाखै बैसां माने सर्ट दालाय स्टाइल ओमफ्राय आलु जोलैखौ आं दहाय नायलाङाखै नालाय दा नायलांसै आं गाखोलांसै नै एक दालायाव गाखोलांसै आं आयौ बुमसोराङा दैयाव गेलेनानै मेंनानै माबायदि जानानै दं जों जेन सिगां ओइ पाखरियाव आलु गायदोंमोन ना बे जोलैखौ इसानावनो दोनदों आरो ना आदा मोनावनो ओरैनो आलु जोलैया बेबायदि दोनदों आरो बैसां लुनानै मोजाङैनो दं माथो आलुआ बहुद मोजां जानानै दं दाथ' मोजां ओमफ्राय उनावसो मा जागोन ओमफ्राय दसे रेस्ट लानानै ओंखाम जानोसै ओंखाम जानानै दा खोथिया फुफिनगोन आरो ओमफ्राय खोथिया फुनो सोलाबबाथाय देखायफिनसै ओमफ्राय आदा मोनानि माइखौबो देखायफिनगोन आरो सान्दुं गोसाखाय आं हास्लाबिनि न'आव खारबोथारबाय दै गांनानै दाहाय देखायगोन आं माइखौ जोबजासिम नायलांबाय था भिडिअ हमबानो नुजोबगोन आरो मेवाइ नागिरफैदों लोगोफोर औवा मेवाइ आदा मोनाव औवा दं नालाय दा थांनोसै नैयाव दं नै बे दाननो फैग्राया काटिबि आरो यार पुरा काटिबि काटिबो नाजाने नै बे दानग्राया बाङालि गस्ला आखाइ गोलाव लाबोदोंनो बंगाली गालो दे ना जाने सा जाने नहीं मिसा बाजैया दानना हरसिगोन औवा मेवाइ लांफानो ओमफ्राय मैथा गोखैबो खाखाबाय थांनोसै आं खोथिया फुफिननो सानदोंमोन आरोना टाइमा मिलायदिया নাই দেখোন কাপে কাপে কিনলে কুনা মপা এইটো ভাল হ'ব এইটো কেনেকা হ'ব लेन मारान नाय लावगो पाकुट बम खां खम दं दा मोजां मोजां माबायो रज'यो आरोना ओमफ्राय दाख्लि लय सावरि जादोंमोन आरोना बाजैमोना माइ हानायनि ओमफ्राय बे माइ हानायाव बहुद मानसि फैदोंमोन ना 30 जनसो मानसि फैदों बिसोर लांखाजोबदों माने थनै थनैबाबो 30 जनाव 60थासो थांखाबाय बिदि आरो ओंखायनो गैया बे दाननाय सिनफोरानो बहुद दिनै दाननाय सिनफोरानो इदिनै बिसोर लांजोबनाय गोजा पेंका पेंकिखौसो आं लांनाय जासिगोन ओइया बल हो जाएगा ओल दुदियोखौलाय आइनो ओइयाव नायनो र' मोनसेयाव आरोना खोथा मानियो जि आयै इदि नङा रोंफोमा इदि नङा सोंफोर गस्ला गाना माने इयो दुबोलां लambele मेवाइ औवा मेवाइ लेके जाओ जायोला बेयाव नायनो र' बेनो मैथाया बिराद मोजां जादों आरोना जोंहानि बाबानि बसआवसो फोदोंमोननो माने दतगाङाव ओमफ्राय मैथाया जि गोदौ जाखाबाय मैथाबो लाबाय ओमफ्राय मेवाइखौबो लांसै ओमफ्राय नैयाव फुख्रि दं आरो आदा मोनानि फुख्रिया गिदिरथार ओइथिं इन्दि बिलाइ जि मोजां जाजोबनानै दं दा एम्फौ थानायबा लांफानो हागोन अबेथिं बारगोन दे हा अबेथिं बारगोन अबेथिं बारनांगौ जाखो नैयाव दालां बानायो आख' नोंथ' नुफेराखै नुवाखैसो बेयाव दालां बानायो वा वा ये हो যাব না फैदों आरोना लोगोफोर आङो दा थांसिगोन आङो मेवाइ सेवाइ दाननानै लाबाय ओमफ्रायनो बे बाजैमोना सेरावनोखा नालाय बे बाजैनाव फैयो आरोना इसोरनाव फैदों ओमफ्राय आं सिगां जेन गोजां बोथोराव
माइ माबा गायदोंमोन ना आलु गायनाय समाव बे समावनो बे माइ जाफिनबाय आरो बेखौनो आं नायनो होननानै फैफिनथारबाय आरोना ओमफ्राय आं दहाय खोथिया फुगोन होनदोंमोन ना खोथिया फुनो माने टाइम थोदिया आरोना जानायाव लोंनायावनो 3थासो जाबाय गायनो